Hey guys, welcome back to the channel. So दिन आङो बिराद गोबावनि उनावहाय मोनसे ब्लग लानानै फैबाय आरो आं थांगासिनो दं मोनसे जायगायाव आरो जराइनि मोनसे जायगा वेस्ट बेंगलावहाय ओमफ्राय आं दा राइड खालामगासिनो दं आरो दा आङो सिमालटापु मार्केटसिम मोनफैबाय ओमफ्राय नैबे संकस ब्रिज बे जाबाय संकस दै ओमफ्राय दा नोंथांमोना नायबाय थादो बे जायगाखौ नायनोबा आरो बे जायगाया ओरैनो धर्मनि जायगा आरो स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडबा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। स' बेनो जाहैबाय सातसां बिहार आरो मोनसे मन्दिर आरो मा होनो हिन्दु धर्मनि मोनसे मन्दिर बे जायगायाव नायनो थाखाय मोजां आरो ओरैनो मन्दिरा फिसा ओमफ्राय ओरै गासिबो गार्डेन जोब आरो स' बेयाव आं दिनैहाय फैदोंमोन स' नोंथांमोननोबो दिन्थिनो सानबाय स' नोंथांमोना नायबानो जाबाय आरो सोरबाफोर थांनो गोसोबा थांनो हागोन। बे जायगाया जाबाय जराइआव आरोखि ना जराइ मार्केटनिफ्राय 2.1 किल'मिटार बेबायदि जायो आरो स' नोंथांमोना सोरबा बेरायहैनो गोसोबा बेरायहैनो हागोन आरो ओरैनो जायगाया सान्ति आरो पिसफुल जायगा रावबो गैया सान्तियैनो दिन्थिनो सानदोंमोन आरो दिन्थिनाय जायाखिसै। स' नोंथांमोना बे ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।